जय हिन्द। खुलुमबाय मागो दमासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। जोङो दाखालि बावै सेरापुन्जि थांदोंमोन, शुटिं खालामनानै फैबाय। बेनिफ्राय नोंसोरनि बाजै, सोरनिबा उन्दैफोर, सोरनिबा मेडाम, दा मागो दमासिनि आं फंनैसो बाथ्रा सोंगोन। नोंसोरनि मेडामा बाजैया उन्दैफोरा मिथिगोन ना मिथिया? बेनिफ्राय आं देखायनि जोंनि गामिखौ, जोंनि एरियाखौ। बेनिफ्राय जायफोरा आंखौ मोजां मोनो एलबाम नायनो हासिगोन, साननैसो उनाव हगारगोन। एसे खामानि दंबोयो, एडिटिं कमप्लिट जाबाय, हगारनोल'सो नांसिगौ। नोंसोरनिया मेडाम बाजै उन्दैफोरा माबायदि एक्सप्रेसन होदो, एक्टिं होदो, बरिया जादो। आं साहाबोआखै, ओरैबायदि मोजां जादो, बाख्नायनांगोन आरो। एक्ट्रिसथ' नङा, एक्ट्रिस नङालासिनो माने बेफोरबायदि हादो, माने नायनो हागोन साननैसो उनाव। बेनिफ्राय मागो, जोङो मोनसे समाव उन्दैयाव मागो होनोब्ला ओरैबायदि माने रंजायोमोन, इन्जय खालामोमोन। जिगाब भेलागुर बानायोमोन औवा दाननानै। दाथ' जिगाबबो गैला, नाराबो गैला, सोलायलांजोब्बाय। जों मागो दमासियाव मानि थाखाय बेफोरबायदि जोङो औवा भेलागुर बानायनानै सावो? दाबो हारसाफोरा बानायो, नाथाय जोंफोरनियाव गैला, गामियावथ' गैखाला, कमप्लिट जिर'। मानि थाखाय मागोआव बेफोरबायदि भेलागुर सावो? मा बेनि माबाया? माने गोदो गोदायनिफ्रायनो जोङो आबै आबौमोना जोंखौ फोरोंनानै गालांबायना, जेरैबायदि जों दैज्लां खिनियाव जों बिराद मावै दाङै खस्थ' खालामनानै जोङो आबादफोरखौ मावबाय। ओमफ्राय मावनानै उनाव जेथा आबादा जोंनिया एकदम हाखांनायनि उनाव जेथा भरा जाबाय, भरा जाखांनायनि उनाव मागो समायाव जोङो मा खालामो, जोंनि बाख्रिफ्रा गोबां माइ दैजों माने आबुं जानानै थायो। ओमफ्राय बिनि उनाव बयबो इमान खस्थ' खालामनानै खामानि मावै दाङै खालामखांनायनि उनाव माने बे मोननाय माइनि फिथाइफोरखौ जोङो रंजा बाजायै मागो दमासियाव बयबो लोगो नांलायनानै जोङो फिथा सौराय जालायनाय हुदाखौ गोदो गोदायनिफ्रायनो जोङो दिनैसिमबो नुबोगासिनो दं आरो। नाथाय बेनि गेजेराव एसे दावलब फारागथिखौ नुनो मोनो। गोदो बयबो मानसिफ्रा मा खालामोमोन, एकदम गामिनि मानसिफ्रा बयबो लोगो नांनानै जमा जमायै नारा हायोमोन। माइ हाखांनायनि उनाव नारा ओंखारना थायोना, बे नाराखौ हानानै माने बयबो लोगो नांनानै माने भेलागुर खरे खरे माने न'खर न'खर माने भेलागुर सावनायखौ जोङो नुनो मोनोमोन। ओमफ्राय बिनि उनाव बे भेलागुरखौ सावनायनि ओंथिखौ जोंनो खोन्थालांदोंमोन आरो गोदो आबै आबौमोना। आरो जों दा लेखाफोरावबो मोनो, जेनेबा माने बोसोराव जाहाथे फैगौ गोदान बोसोराव जोंनि जिउआ मोजाङै मोजाङै आबुं दैदेनलांनो हाथों आरो जोंनाव रग बियाति दाजाथों होननानै माने भेलागुरखौ अर सावनानै माने गिदिंनानै खुलुमनायखौ जों नुनो मोनोमोन। आरो बिनि उनाव बिनि भेलागुर सावखोन्दा जि हांगार, बे हांगारखौ माने फथा फोनोबाथाय माने बेराम आजार जाया बा गाराय जाया होननानै जोंनि गेजेराव मोनसे फोथायनाय दङमोन आरो बेबायदिहाय। बे दिनैसिमबो एसे एनै भेलागुर सावनायखौ नुनो मोनदों, माने एसेबां जोबद्रायनायबो जों नुवाखै। आरो फुङावनो दाउला दाउ गिसिबनायावनो, दाउ गिसिरनायावनो मा खालामोमोन आबै आबौमोना, जोंखौ दुगैनो होयोमोन आरो। दुगैयाबाथाय माने दावखा जायो होननानै जोंनि समाजनि गेजेराव मोनसे सुबुं फोथायनाय दङमोन आरो। नाथाय दा एसे सोलायबोनाय नुबाय, दुगैला माने सोरबा दुगैयो सोरबा दुगैला आरो माने मानो बेफोरबायदिहाय। दुगैया? बेफोरबायदि दाथ' एसे दुगैया। सोलायबोनाय नुनो मोनबाय आरो दा एसे बेफोरबायदिहाय। आं नोंनो जोंनि जागा देखायनो, माबायदि बैग्रि दंफां, माबायदि ड्रागन दंफां नायनो। बावबाय गोबावथार जाबाय। बे मोनसेया दादि गिदिरथारनि, आफानि सेकेन्ड, ओमफ्राय बै मोनसेया थार्डनि। फर्दआ बरबरि फर्दायाव थायोमोन, फर्दआ बरबरियाव। बुरबुरियाव खनसे हाबहैनांगौमोन, बया हाबगोन हाबमारनो मादे हाबाय। हा गारि उनावबो हाबजोबनोसै, जों आरो सुटिंआव थांलाय मायाव थांलाय हाबनो मोनाखै, दा हाबजोबनोसै। 16 तारिखै थांनांसिगोन आरोना। दायो ओरै बरबरियावनो थांगोन दे, ओरै बरबरि मुसुलपुर हमा दंफां गायनांगौ दायो। पाका लामा जाना थांबाय, खिन्थु जाथारनाय नङा, लामाया बाला जादों नङा। जोंनि सायाव समायना जायगा गैयालै, नायोबा देखायनोसै आं बिदि समायना जायगा देखायगोन आं। नोंनि गय बागाना माथो थायाखै? खुसियानो गैया, हो खुसियानो गैया। हाया गोरानथार नालाय। बैग्रि बागान बानायनोसै, बैग्रि बागान बानायनोसै। दाख्लै मा खालामदोंमोन, जों सानैबो थैबाबो बै मानसिया आं थैबायो थांनानै
सावनो हागोन नों आदाखौ सावनो दे Thế vô vì đấy आं नोंनिसो थैग्रोबा आंखौ बैयाव सावनानै नोंथ' माबा आं थैबाबो खोमानाङा जायगाखौ मुसुखा बानायना दोनगोन आरो मुसुखा नङा सावनाय जायगाखौ पाका बानायनांगोन पाका बानायनानैथ' मुसुखा बानायना दोनगोन आरो ना सावनाय जायगाखौनो खोमानाङा आं थैनो आं सावनायखौ आं होनखादो आं थैग्रोबा आंनि सावनायखौ खोमानाङा थैनोबो खोमानाङा होनखादा सावनाय जायगाया फुरा मोजां जाना थानांगोन दा मानसिफोरा सावबाय सावनानै मा खालामो खाम्फा बानायना दोनहैयो सावनाय जायगा गोमाबाय आंखौ सावनायावनो माबा खालामो सावनायावनो खाम्फा बानायनांगोन सावनायखौनो होमबासो आंखौ सावनायखौनो फुजिबाय थाबानो जाबाय आं थैग्रोबा नोंना फिसालानोसो खोन्थानांगोन आंबो थैग्रोनो बानाय ना नाय बेसेबां मोजां बेसेबा बिगा बैग्रि बेसेबां जानो गोथाव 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 सरस्वती जासिगोन ना बैग्रिया मटरा जाथ'वाना सरस्वती जोबबासो जागोन आं सरस्वती जोब्बासो सरस्वती फुजा दिना बावनानै जासिगोन बैग्रिखौ जाखायाखै बेसेबां आगोलनिफ्रायनो जानो जायाना जाया जाया बैग्रि गोजान ड्रागन नों जानाया गोदैखा मोजां बेनि ड्रागना मटरा नुमलिया आरोना बेखौ मा होनो दे नै हाग्राखौ नों मिथिगोबा बेसेबां इयो दाम आलौवो दस' बेखौ नाया थैयो दा बे जायगायाव इसानि मालिकनावबो सोंनांगोन लामायाथ' जाखाला इयो दंफां गायनांगोन इयाव आं गायगोन बेयाव दंफां गायजोबगोन आं बेखिनियाव आंनि गामिनि फैबानो आलादा नुनांगोन माने जानो होआ ओरै दानस'ना दोनगोन बरिया थागोन नोंसिनि हायाबो ड्रागन हामा जाला बैग्रि नोंसिनि हायाबो हामा जाला जोंनियाबा साया मोनबाय बेखिनियाव वा समायना ड्रागन फिथाइ नोंसिनाव रावबो बिदि खेथि मावा बैग्रि थैग्रि गायानो जोंनिया जेसेबां बैग्रि नोङो दा बायनानै जागोन जाला साइडजो बा ओरै बरमा साइडजो बेनिफ्रायनो थांजोबगोन बेयाव बेसेबां बिगा बैग्रि दं बायदि मोनदों नोङो बे एरियायाव टटेलि सानबा 100 बिगानि सायाव बैग्रि दङ आरो नै गोदानथार निउथार बे ओरैबायदि थायलायबाय जोंहाबो गयखौ एरफुजोबना बैग्रि ओइ बाबु मा खालामदो फै दानाव थांनि फिथा जानो फै देरनायखाय थांला एसे आं उन्दैथाराव खारफाबाय थायोमोन आंजों थांलाना देरनायखाय थांलाना ओइ बे सरा नैखिनिया फिथाइ जाबाय ओमफ्राय इयो माबाबाय सान्दुं जाजोबबाय दङ